मैथा खायनोसै लोगोफोर नै आबैजों आंजों जोंहा दा मोनायाव नाजों ओमफ्राय मैथाजों जानांगौ आरोना ना हमहैनायमोन जोंहा मामाया नाजों मैथाजों जानोसै बारियाव मैथा गायनाय दङ जोंहा दुब्लिथिं अमायानो जास्रायालै जाहानिया उखैफैबाय थायो बारियाव हायनानै मा खालामजोबगोनथाय जाहानि मैगंखौ जोंनि मैगंखौ ने आबै मा मैथा बारिखौ मोनबाय लोगोफोर मैथा बारि आबैया खिफिना गालांबाय थादों आंनिथिं मोनामदों मैथा बारि मोनफैबाय नै लोगोफोर मोनामजोब्बायलै माबा नांथाना जलदाब गोलैगोन बे जानाय नङालै लेवारफोरासो खारा आथिङा बारनो हाला सेखादों दाननोसो जाबाय आङो मैगङानो गोलैजोब्बाय खाखांबाय लोगोफोर दायो थांगासिनो